जाबाय आङो हाब्रुबारि प्राइमारि कमिटिनि सासे मावथि जानानै फंनैसो खोथाखौ रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनो सानदों। दिनै UPPL सरकारा 9,685 सेल्फ हेल्पनो माइनाव सोरां बिथांखि गिबि किस्तिनि 25,000 रांखौ होबाय। बै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जौगाहोनो सरकारा लानो गोनां बिथांखिफोर दंबावोब्ला आसि थुना दिन्थिना होनांगौमोन BPFआ। नाथाय बे समावबो UPPLआ बबेयाव बिजाथि फसंगोन बेयावसो माथा मारिबाय थादों BPF दोलोआ। 4.5 बोसोराव बिटिआर सरकारा 2,05,157 PMAY न' होबाय। जाय समाव न' गैजायै सुबुंफोरनो PMAY न' मोनहोनायनि बाथ्रा बुंनांगौमोन। बे समावबो UPPLआ बबाव बिजाथि फसंगोन बिनि सायावसो माथा मारिबाय थादों BPF दोलोआ। थेंक इउ।